खाबु हाथाय सिजाखो हुबागारि खरांबाय जतन खाबाक्सा रोंलायखो Hubagra long live ya ka cho ba cho lì ya ka cho ba cho lì na sukan kota tiasa lo phasi mari ya ka cho ba cho lì ya ka cho ba cho lì na long live 비상가도 비상가도 tiasa sukan kota to phasi mari जों दिनै रामचंद्रगढ़ त्रिपुरायाव था एबा रामचंद्रगढ़ ब्लक कमिटिनि YTF TWF ते त्रिपुरा और गोदालायै दिनै कायसा खादुमान रेली संसाजाखा एबा नारकजाखा जिनरा फाइव सपाइका चिनि TWF नि सेंट्रल वर्किंग प्रेसिडेंट बरंगबाना सपना देबरमा ते चिनि रामचंद्रगढ़ ब्लक कमिटिनि चिनि YTF नि प्रेसिडेंट TWF नि प्रेसिडेंट ते त्रिपुरा नि प्रेसिडेंट ते जत वर्किंग प्रेसिडेंट भाइस जत आदम सं दिनै Sini amten joto lugure pal khlaye chintri khadu mani o himbotok tang hekai narok joto nugi mankhna chini khorok ni takuk mark hasim jomatia tei chini kiran kumar jomatia chini khorok ni takuk chini athukri hinmano je borok no tini innocent tongmani borok tini kogi botharka tini Sukanta Das mungi khoroksa TS borok kogi botharka awoni chung bisar nayo je bisar maya sa chung joto tipar sarok पाल खायै जों दरबार काथरनाय बिनि बागै तांनि हेंके जों दिनै बुथारजाव खना बुथारजाव जों जास्टिस मेमन अम हाके लाई दङ केबा अमसिचिनि सानन मुसुमा हेंके दिनै खरकसा सिलाइपा थामतयै खरकसा गभर्नमेन्ट जब खायदनो चिनि सिक्योर क्रि हेंकाय दिनै जत तिर बाहानचिनि आम जनतारा भागे सिक्योर तंनाय जों दिनै खरकसा लिडारनि दफान बागै साम खाय दंनाय र भागे सिक्योर तंनाय दिनै जेबरक चिनि लिडार रंनाय बा चिनि MLA नेता रंनाय दिनै सिक्योरिटी रि तंनाय दिनै सिक्योर क्रि हेंकाय दिनै नेता मन्त्री रंनि दिनै जे दफान बागै सामने बर भागे सिक्योर तंनाय दिनै आम जनतारा भागे सिक्योर तंनाय आउन बागै जों जत तिबार सर जों दिनै बन खरं दिसन नांनाय दिनै आनि ताक चिनि ताकु खरंनि जे थिमानि बिनि नुखुन लगि जों जत बजान नांनाय ते थानाय जररगबो हायनो हाय चिनि ताकु बिश्वजित देबरम बोथारजांमानि दङ मन्त्रीलाय काइपिं बोथारजांमानि दङ दुर्गा चन्द्र रांखल बोथारजांमानि ताबु जास्टिस मेकर जों जत पाल खालायो बं बागा जों जास्टिस सान्या माइनस जास्टिस सानानि बायदि खरं दैमा दङ बेदिनो अम हागिनो हायनो हाय चिनि रामचंद्रगढ़ जत लुकुरक छारा त्रिपुरा जत लुकुरक चिनि ताकु खरंनि थिमान बागै बेलेन बाहा खामजाक चिनि बुबागरा बेलेन बाहा खामजाक चिनि जत तिबारसर बेलेन बाहा खामजा अन बागै जों हास्तेनि जे हापांनो स्टेट गभर्नमेंट जों दाक्तिनो जों चिनि ताकु जों जास्टिस नामा कयनाय तांके तुमु जे जास्टिस मे हेंकाय जों जेबो दरबार कतर थांनाय जों अबनि खरंनिनाय आनबुगा आं कयनाय चिनि सारतिमन जत लुकुरनो जत थानचांनि ताकुरक जों दा थानचांना जरसे थानचांनि तुमु जे जों प्रोटेस्ट हेंकाय जों सालजा मनि जास्टिस माने जास्टिस मे एन्सा जों दिनि अबनो जों खरं मुथांनिया तांके जेबो सानामो जोंगो चिनि ताकु खरं थिनाय बंनि लांमानि दाम 5 लाख या 5 लाख बायजों खापिंना गया आबो तो बंग मानथाय केबो माननाय मारिनाय न बंग न बर मानथाय तो केबो मेन हेंकाय जास्टिस माने